जायाखै। दा बर' जाथि जोङो बर' हारि, जोङो बर' हारि होननानैल' थाब्ला जानाय नङा। इडुकेसन सिस्टेमखौ जोङो मोजां खालामनांगोन। इडुकेसन सिस्टेमा मा रोखोमै जोंनाव जागासिनो? जोंनाव लाइक एबसु दं। दा बुंनो थाङोब्ला बिराद कन्ट्रभारसि बेफोरो। दा एबसुआ पलिटिक्सआव डाइरेक्टलि हाबनानैसो थाहैबाय। दा बै इडुकेसन, जोङो गोदो उन्दै समाव मोनथियोमोन मा, बै एबसुआ जों उन्दैफोरखौ जायफोरा गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरखौ लामा दिन्थिग्रा आरो जायनो जोंनि बर' समाजाव गाज्रि खामानि मावगासिनो बेफोरनो लामा दिन्थिग्रा होननानैसो जों एबसुखौ मिथियोमोन। खिन्थु नैबे समाव एबसुखौ जोङो पलिटिक्स पार्टिजों हेफाजाब होग्रा होननानैसो मिथियो। नैबे टाइमाव कन्ट्रभारसियेल बेयो। दा जों बैफोर रखम उन्दै समाव जोङो नुनाय जाय जोंखौ इडुकेसननि खेथ्रआवनो जा, जोंनि बर' बिमाफोरा सोरबा उखै जानानै, सोरबा गांनानै, सोरबा दुखु थानाय जा, बैफोर सापर्टारफोरा दिनै जुदि बेफोर लाइनाव एक्सट्रा मोनसे पलिटिक्सआव हाबफैयो, अब्ला माने जोङो बैखौ नुहुरा जे माबा मोनसे कारन जोंनि बर'नो मोननै पार्टिस थायो। पलिटिक्स एगेन्स्ट पार्टि थानांगो मास्ट बि, बियो एकदम जुरुरि। एगेन्स्ट पार्टि थायाब्ला बे मोजां बै Politics गेलेनायनि मा लाब? लाब जानाय नङा। एगेन्स्ट पार्टि थाथारनांगो। पलिटिक्सआनो बेनो। बेनो। पलिटिक्सआनो बे। That's why politics against party थाथारनो नांगोन आरो बे एगेन्स्ट पार्टि थायोब्लासो आं गाज्रि खामानि मावनो सुबिदा मोननाय खिन्थु नङा। आबसुआ जोंनिया बै आबसुआ नंला। औ, बै नंला। जोङो बै समाव नुयोमोन जे आयौ आयु इसोर। सोरनिबा न'खराव जेंना जुदि जादोंब्ला न' बड'लेण्ड न' No rest rest. होनग्रा सासे मानसिया। आंबो बै समाव उन्दै, आंनि सार्केल बारायखौ लानानै आंबो बे सार्केल रिलि खालामनाय सासे गथ' फिसा उन्दैसा, आंबो सासे स्टुडेन्ट। दा बैनिफ्राय जोङो जेरै रखम बै समाव नुदोंमोन, जोङो एबसु होनना बुङोब्ला रिसपेक्ट मोनसे सालाम जोंनाव फैयो। बे नैबे टाइमाव खारन बिसोरो मोनसे गावसोरनि लामाखौ गारनानै बेलेग मोनसे लामायावसो लाहैबाय। बै लामाखौ जोंनो नांगौमोन, बै एबसुखौ जोंनो नांगौमोन, खारन बैसोरसो जोंनि समाजखौ सुद्रायोमोन, बैसोरसो जोंनि समाजखौ बासायनानै लाखिगासिनोमोन। जायखिजाया गाज्रि जोंनि इयुथ्सफोरा मावनो थांनायखौ बैसोरसो बादा होनानै लाखिगासिनोमोन। खिन्थु दिनै नैबे समाव पलिटिक्स खालामनो थाङो, दिनै सोरजोंबा जयैफागोन, दिनै सोरजोंबा थाहैफागोन। न' डाउट पलिटिक्स नांगौ जोंनो। पलिटिक्सआबो जोंनि डेभेलपनि मोनसे लामा। लामा। पलिटिक्स एकदम जुरुरात जोंनो नांथारगोन बेखौ। पलिटिक्स स्ट्रं जोंनो नांगोन। बेनिखायनो जोङो मोजां पलिटिसियानबो सायख'नो रोंनांगोन आरो बेखौ सायख'थारनांगोन जोङो, जाय मोजां बे जाय जोंनि बर' हारिखौ जौगाहोनो हागोन, जाय जोंनि समाजनि बागै साननो हागोन, जाय जोंनि सुबुं माहारिखौ अननो रोंगोन बा जों जोंनि समाजखौ गावनि बादि साननो रोंगोन, बैफोर रखम मानसिखौसो जोङो सापर्ट होनांगोन, बैफोर रखम मानसिखौसो जोङो देरहासार खालामनांगोन। एन्ड then plus सोरबा सासेनि जानानै नोङो गेलेदोंब्ला सोरबा सासेखौ गाज्रि मोनगोन, एगेन्स्ट पार्टिखौ, बिदि नङा। नोङो बैखौ मोजां मोनदों, अबभियासलि माबा मोनसे खारन दं। खारन।